खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 एप्रिल 2023 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बयजोंबो अनजागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोद खुसि जागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोद खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गुबुननि जेंनाखौ सुस्रांनो गोब्राब जागोन समाजाव दिनै मान मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायनाया बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, आयाबो दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै हानो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो गुबुनजों बाख्नायजागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बबेबा सुबुं गोमायाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। जेरावबो आखा फाखा जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुनजों दिनै गोरोबनो गोब्राब जागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हानाय नङा गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर गलाय गुजाय जागोन आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।